लोगोफोर नै बोथोर गिबि गिबि मादैया मा सायलायखो थाइगिर लोगोफोर नै थाइगिराबो थेख्ला मालानि बासि जानो लुगैनायनि खोथा लानानै फैबाय नै बे थेफा थेफा कमला फिथाइयासो देरसिन बेखौनो लाबोबाय आं जानो लुगैनानै आंहा सोब मैगंखौनो बोथोर गिबि गिबि मोनजाबासो सान्थि मोनो नास्रायजों जानोसै नास्राय निसिला बायना लाबोदों मैया बेहाय लोगोफोर देग्लाय नायानो गैया ना जायाखै देग्लाय मा खालामनानै जाबावनांगौथाय ओमफ्राय नै नास्रायसो बायना लाबोदां नै नास्राय निसिला मैया मोनायाव बायना लाबोदों बिदि नास्रायखौ गोथाव मोनो लोगोफोर नै नास्रायखौ बाथोन देनो एवबाय आङो मोनबाय बानलु गोरानखौ नै देग्रोखाबाय एवनानै लाखादोंमोन आङो बानलु गोरानखौ बाथोन देनोसै फिसाजोआ स्कुलाव जालांग्रोनोसै बेखायनो बेखौ एडभान्स खालामग्रोबाय आं हालदै हरबाय ओमफ्राय नै ना गासिबो सामब्राम बानलु हो आं ना खालाम दासो थाइगिरजों नाजों लोगोफोर जि गोथाव संनानै जानोसै आं रुनानैसो जागोन दै आं बांद्रायद्राय एवासै रुगोनसो नालाय नै थाइगिर एसे एवनानै दै होनानै ग्लब ग्लब रुखानोसै आं जाबायहाय आं नालाय एवनाया दै होबावनानै आरामसे रुनोसै लोगोफोर नै आंना थाइगिरजों नाजोंआ मोनबाय नास्रायजों थाइगिरजों गुफुर जालायनाय रुनानै जा बुरजा मोनदाया बिदै सें सें गगा मोनदोंहाय मादैया गगा मोनगानायनि थाइगिर जानो होननानै नागिरनानै लाबोबाय मैया जासाबबाय नै लोगोफोर मादैया जानोसैलाय ओंख्रिया थाइगिरजों नास्रायजों ओमफ्राय ना खर' दंबावो ना खर'आ बासिसो दै फिफाबो जाया फिसाबो जाया ओमफ्राय आंहासो गोजाजोब ओमफ्राय खांख्रिखलाजों आलुजों एवनाय ओमफ्राय आरो बे नास्रायखौनो बाथोन देबावबाय आं फिसाजोआ बाथोन नङाबानो जानो नागिरा ओंखामखौ खालि बाथोन बिराद बाथोन जायो हाट आख्रमन होथारसै दै फार्स्ट टाइम थाइगिरजों नाजों लोगोफोर गगा मोननाया रुंथों एसे बोथोरा आसिन कार्तिक बादि बिराद मोजां बार बारदों खोलो खोलोनो जाथारसैलाय थाइगिर दाबायदियाव थाइगिरा जानो मोजां जायो गोखै जायाना आराम जायो ना बाथोनाबो जि गोथाव
आङो नैबे माबायाखौलाय गिलास लाग्रोङाखै बावदों खामानिया हाखु दाखुथारसैबा टाइमाबो गैला दखानाव थाङो जि टाइम लेट जाबाय लोगोफोर 9:30 जाखाबाय टाइमा ओंखाम जानाया दखानाव थांनो आरो आदैया थांनांगौना आदैजों थांफायो नालाय आदैजों खिथु होफायाबानो जाया मेलेम जादो आबार आदै थाब थाबनो नोंहासो सामब्राम गुफुर बेगरा आंनावसो फैजोबदों नै मा बुबा आंनावनो नांगौबा आंनावसो फैजोबदों जाबावबाय आं गथा गथा आगरसो मालाय आदैयासो गाव जानो होयो taigir ना जोसा मोदोमदों बुरै बाथोन नांगौ दे सामब्राम बरा होनानै संख्रि एसे नांबावगोन ना नोंनोथ' जाबाय दाख्लै थास' बिबार जानाया बारा साइस जायाखै दस्रा ओंख्रि थादेरनानै र' खेबसे जाबावगोन आरोबाव थास' बिबार गोजा जागोन दस्रा ओंख्रि जादेरा अमा एवनो होमबासो जादों मोनो दस्रा ओंख्रिजों जाबाथाय जादों मोनाहाय आं नुबाथाय जानायफोरानो जाला जाला मैया आं जानाय खर'आ बारा गिलु मोनजायाखैमोन बे गोथावसिन बै बांसिन गिलु दंमोन लासाव सोम दंबावो गोथाव जादोंलै ना फिफा थाइगिर ओंख्रिया बिराद गोथाव गोखैयानो गैया जि नागिरबाय जों मैया बोराय बुरै बे थाइगिर फिथाइखौनो गोरलै मोनबोबाय
थाइथामसो 20 थाखालाय ओमफ्राय थाइसेया ओरैनो गारजादों नैसिनल'मोन मानसिफ्रा होनो जानायाव रायलायनाङा ओमफ्राय आंहा जानायावसो पेक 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 रायलायफ्राङो बाथोना मन'लांबालाय गोथाव बानलु गोरान एवथुमनाया गोथाव मोदोमलायनो गोथाव मोनजा ओमफ्राय लोगोफोर जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर